Hello, लोगोफोर खुलुमबाय। Welcome to the BG Creation. BG Creation आव नोंथांमोनखौ दिनै बयखौबो गुरै बरायहरनाय जाहैबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय जाहैबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंनि गामियाव आमथिसुवानि दिनै मोनसे प्रग्राम लाखिदों। बे प्रग्रामानो जाहैबाय दाखालि बावैसो जानानै थांनाय HSLC आव फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजन लानानै उथ्रिसारनो हानाय स्टुडेन्टफोरखौ जोंनि सुरुमानिपुर गामिया बरायनो आखायाव लादों। स' दिनै बरायनायनि हाबाफारि जोंनि बाथौ फोरबोजों लोगोसे आरो लोगोसेनो बिथांमोनजों मान बावनायजों। स' नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नायबाय था, स्किप खालामना जोबजासे नाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसेनो बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे गोदान भिडिअ' दिहुननायनि नटिफिकेसनखौ नोंथाङा आवगायावनो मोनहैयो। आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक होनानै थांदो। हायर सेकेन्डारि आनजादाव दा सासे फरायसाखौ जोङो मोननो हादों नैथि थाखोआव उथ्रिनो हानाय। बिथांनि मुङा जाबाय बनजित गयारि, बिफा सुसिल गयारि आरो बिमा बिदा गयारि। बिथांखौबो फैनानै आमथिसुवा फोरबो खुंनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोंनि बे माइदांस्रि लाइब्रेरिया फरायनाया जाहाथे दावबायो बिनि थाखाय जोङो